Hello guys, दा जोङो गामिथिं एसे बेरायनो थांनो नागिरदों। लोगोसे रायजोनि एसे जानाय दङ। बे जानायखौ जोङो दा जाहैनो नागिरदों। नै बे आंनि मिसेस आरो आंनि फिसाजो लोगोसे जोङो ज' थांनोसै। अब्ला जोङो थांबाय थानोसै। गामियावहाय पार्टि मोनसे लादों। दिनै क्रिसमासनि थाखाय पार्टि मोनसे लादों। बे पार्टिखौ जोङो जाहैनो थांनो नागिरदों। अब्ला गाइस जोङो थांनोसै। अब्ला नोंसोरो भिडिअखौ नायलांबाय थादो। फाइनालि जोङो सफैबाय। नैबे न'आवनो जोङो जानायनि लोगोसे देग्लायनि गोदान बोसोराव निउ मडेल बानायदों। दा बे निउ मडेल बानायनाय बैसां हाजोनि स्टाइल थोखौ बिलाइजों खोबनानैहाय देग्लायनि बर्डेनखौ गोगोमनो मोजाङैनो फालिदों। बिस्रानो बोरमा मासे जाहोदों। दिनैहाय बे बोरमा मासे जाहोनायखौनो दिनैहाय जोङो जानो फैदों। जोङो ओंखाम बेफोर गासैबो रेडि गोजा। बेयाव ओंखाम दङ। बेवहाय मा दङ बेखौ नायनोसै। बेयावबो गासैबो ओंखामानो। बेवहाय नैबे दालि नैबेयो ना बानायदों आरो नैबेयाव लोगोसे बाजिखौ दा माने बानायगासिनो दङ। थाग थियारि माने जाजोबथ'वाखै आरो जासिगोन माने एसे बाखि। सिगांग्रो हानायनि उननि न'आवहाय बिबु एवनाय मोनजाग्रोगोन नै पार्टिनि गेजेरावहाय। दिनैहाय बिसिना पार्टि होनो नागिरदों। बिसोर बिराद जासुलानो अमा बेदर। ब्लॉग में क्या बोल रहा है? जासुला कुकुआ। हाँ, खाने के लिए जीता है। मने जासुला मने सब खाओ पड़े। itu kanggo he kowe. Jasula no kowe na itu. Ah? Maya. Dan ini दिनावहाय जायनि न'आवहाय जाहोग्रा जाहोनो नागिरग्रा मालिक बेनो बे बिगुमायानो। आं माबा लाना इधर उधर जा इस तरह बात नहीं तो इस तरह बा এই কোন জয়েন কৰি দে না এটা ভাল লাগি যাব হেটো লগাই দে না হেটো লগাই দে মোসাখানে बिसोर मेंनानै हाय नै दा जानो थाखाय जिरायगासिनो दङ बोरमा बेदर बोरमाजों डाঙर मा होनो बोरमा बोरमा ग्लास तो दियो गरम पानी सब सब था ये सब बढ़िया ये बॉय जोंना नैबे टिचार बे बक्सार मास्टार बक्सार मास्टारनि लोगोफोर
सेक्रीफाइस कर दे सबको सेक्रीफाइस करना पड़ता है देख की ना लगे लगे आज के लिए ना बार बार के लिए नहीं बिथाङाबो इउटुब चेनेल दङ आरो लोगोसे बिथांनि इउटुब चेनेलखौहाय बिथांनि इउटुब चेनेला हिन्दीयाव बानायो आरो बिथांनि इउटुब चेनेलखौ बयबो माने साबस्क्राइब आरो लाइक आरो कमेन्ट हरनानै हो आरो लोगोसे माने बिथांनि माने इउटुब चेनेलाव माने मोजां मोजां हिन्दीनि दैलि ब्लग आरो मोजां मोजां माने कमेन्टफोर लोगोसे मा बिथांनि चेनेला जाहैबाय दिमानसि ब्लग आरो हा मा बिलाय आसार नामा जाखो आसार नांगौ हट दे जोंनो बेदरा लाबोद' आरो जों इखौलाय ओंखाम जानो बेखौलाय थानांगौ मानो जानो माबा आसार मानो होखां गैला आदा उतला जि गोबाव खामजादों दासो सिखारदों माहा बेजों आमाय दं बेजों बानलु मोनसे लानिफ्राय मोनसे लाबोनो हागोन बिसोरो ओरैनो फ्रियाव मोनजादों दे दाबखावदो जेबो गैया आंना लाबोनो गैया नै सिखारना लाबो दिमानसो दालिखौ लाबोलाय आलिसा दिमान दै गिलास नांगौ आं जि बुरजा लाबोनानै माबा दिमान मानो सुर मोननो ना होफै